नोंथांमोनखौ आंनि सिबि रानि ब्रह्म ब्लग चेनेलाव बरायबाय आं दायो दंफैयो बङाइगावनि सिगनेट हटेलाव ट्रिसाना दै नुनाय लोगो लोगो जोबोद मोजां मोनदों उन्दैफ्रा जिहेतु दैखौ मोजां मोनखायो मा दै बाबा मा दै दै बाबा दै आयै दांखौ थारुसै दांखौ थानोसै ना दैखौ नै ओरैजाय आब'मोनहाबो जोंजों डिनाराव जइन जानो थाखाय सफैबाय आब'जों लोगोसे आब' फैदों गुमै फैदों ओमफ्राय फिसाजो फैदों ओरैजाय ट्रिसान फुया आंखौ माबा मोनसे खालामनानै दिन्थिनो थाखाय बुंदों खिन्थु मा खालामनानै दिन्थिनो आं जेबो आइडिया मोनाखै ओंखायनो आङो जास्ट ओरैनो खेबसे गिदिंनानै होबाय आरोखि ना ट्रिसान फुआनो जिहेतु दिनैनि साना जोंनि थाखाय स्पेसियेल ओरैजाय ट्रिसाना जायगा दाबसेयाव थानो बाहांबाय दस्रा जायगायाव थांनो थाखाय लेंबाय आरोखि ना नै Kishan. Baba. केक रेडि जासान्दि तुहिनाजों आंजों मोनसे समायना सावगारि सेबखांबाय आरोखि ना नै केकआबो जोंना सफैबाय दिनै ट्रिसान फुफाजों आंजोंनि स्निथि एनिभार्सारि डे नै जोङो केन्डेलखौ साजायबाय आब'जों आंजोंहाय ओमफ्राय ट्रिसानाव अर नुनाय लोगो लोगो अम बुंनो स्टार्ट खालामबाय आरोखि ना बियो उन्दैनिफ्रायनो माने एक बोसोरसोनिफ्रायनो अर नुबाथाय बेबायदिनो अम बुङो माने न'आव खुलुमनायखौ नुयो नालाय बेखायनो अर नुबाथाय बियो बेबायदि खुलुमो आरोखि ना रेडि जाबाय नै जोंना साजायनाया गासिबो रेडि जाखांजोबनायनि उनाव आङो ट्रिसान फुखौ केक हानो थाखाय लेंहरबाय ट्रिसान फुया आंखौ भिडिअ खेबगासिनो दंमोन आरोखि ना खिन्थु आंनो केक हानायाव ट्रिसान फुखौ नांफागौ जिहेतु जोंनि एनिभार्सारि तुहिनाखौबो आङो केन्डेल खोमोरनो लोगो लादोंमोन खिन्थु तुहिनाया खोमोरा होनदों बेखायनो जोङो सानैजों केन्डेलखौ खोमोरबाय आरो केक हानो स्टार्ट खालामबाय दायो जोङो केकखौ हाबाय केकखौ हानानै दौनोसै सासे सासेनो दौनोसै फार्स्टआवनो आङो ट्रिसाननो दौनोसै ट्रिसानानो जिहेतु बयनिख्रुइबो स्पेसियेलसिन ओंखायनो आङो ट्रिसाननो दौबाय बेनि उनाव आङो ट्रिसाननि पापानो दौगोन दौबाय नै ट्रिसाननि बिफायाबो दा आंनो दौसिगोन ओमफ्राय आं ओरैजाय आब'नि फिसाजो तुहिनानो केकखौ दौगोन ट्रिसाना केक जानानै बिराद मोजां मोनदों उन्दैफ्राथ' केक जानो मोजां मोनखायो नालाय आरो बिनि सायाव चकलेट फ्लेभार नालाय ओंखायनो ट्रिसाना बिराद खुसि आरोखि ना केक जानानै ओरैजाय जोंनिया जानाया फैनो स्टार्ट जाहांबाय आरोखि ना बेयो कढ़ाई चिकेन आरो नैबेयो मलाई चिकेन ओरैजाय दङ नान बेनि अनगायैबो जोङो बिरियानि बायदिसिना लादों खिन्थु जानायाव ओरैबायदि बेस्थ जाबाय जोङो जानायखौ खेबनोनो टाइम मोनासै आरोखि ना जाखां लोंखां दायो नै जोङो थांनो ओंखारबाय थांनोसैयाव दसे बेयाव जिरायबाय जिहेतु सिगनेट हटेलाव फैदों ओंखायनो एसे बेफोराव फट' लानोसै बा भिडिअ लानोसै होननानै जोङो दान्दिसे सम जिरायबावबाय आरोखि ना ओरैनोबाबो जोङो दिनै बेरायनो होननानै ओंखारबोखादों एसे इन्जय लानो होननानै ओंखारबोखादों ओंखायनो जयैनो दसे टाइम स्पेन्ड खालामबाय नै ट्रिसानाबो दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों